Takalai by Bishop Thamkaka, Maharaja Biri Bikram Welfare Society, Bobagra Biri Bikram Kishore Maniko Bahadur Thimani, Eba Asaimane Sal Palaimani, Bortolawatoma, Bobagra Boshang Shimalun Kotora Tangi, Horikirton, Maklai, Chatlai Shomuni Bishinte, Libima Khatizak Tayo, Asaimani Thimane Sal Palaitongo, Maharaja Biri Bikram Welfare Society. Takalai by Bobagra Biri Bikram Kishore Maniko Bahadur Thimani, Philistini Chidok Kaka. The modern architect of Tripura Nation is a night, Bobagra Bir Bikram Kishore Maniko, Katang Tong Shak, Tripura Hastini Hamkane Bagay Shamutang Lanka, Bini Obahai Shamonka Hamni Butano Tabok, Tripura Hastini Shinimu, Luko Hayungo, Juda Klaye, Boromozagatongo. Tini Ot Himani Mutu, Kuma, Borom Yaparma Pandawo, Manzapakia, EM, Shuhel de Burma, Boshaka, Didi Edisi happen in Bakakti, Bobagra Boshongni, Bobagra Rongni. They isri ma songroni mang thong kajagitongo grung grung tayo they obahe shamung panesh halogobo klajana hinishaka em shuhel de burma जों तिनी ओ जागो जे फाइमान एडिशन का बनो चिनी बुबाग्रान जे चिन थिमानि सा चिन बुबाग्रा दिल बिक्रम थिमानि सा अ थिमानि सर जों बर बेलेके मुइतु खलाइते बेलेके बरम मेथाइ जे राजा चिन बेगा आसुक नाइथो हाना तिदिउले कलंका गोबां मुकुम कलंका चिन दफनो सिनिमुं गत्रके स्नाम कलंका ओ चिनी बुबाग्राना आवन बगे तिन अ थिमान सल जों बनो खुलुम बनो सुरुबो बिना हामारि बाय चिनी जत तिप्रसन बखाव अमनो आसाइथुं जाहाते जिप्रासा चिनी बरमनो सिनि नार स्नामै एबा अवनारने प्रोटेक्ट खालायनानै चिनी अहाना प्रोटेक्ट खालायनानै चिनी मुकुमनो जों तिखलाय तुबनानै चिन बोगना हामरि बाय चिनी जत तिब्रासनि नुखुमन हामकरे खालायनानै जों तिनावर फाय जों मुकुमनि बन सुरि सा अबो कायसा मुकुमनि थाइकनि हिंजागो त्रिपुरा हास्तेव किन्तु त्रिपुरा सरनि मुकुमनि थाइ जे अबो खाय जों जे अरनुक फायका बेलेखेनो बलं सेलें मानसिजा माने खोनिरक गाना गिनोवो अप्रेमिसिस तंजा लोकरकनि खावो बबति काहे वान सुंनानि कलाय सारनि थानिवो निनि खावो टां वान सकनो जों अबनो तिनियो जे तो मेयर नि आन्दार कलाय जों मेयर बाय कक साका जातरा सुमनाम सनाम क्लीन खेजिं तमनो बनो जों साका जों अचिनी त्रिपुरा समसि नारायण बतम चिन अकरा तम चिन खद्रि समसि अकरा बतम जों अर चिनी मेयर न जों सालायया जाहाते अम दाक्ति न अबन नाइथक्लिस नामै हाते चिनी बोबाग्रान सिमालनो बरम रजानां थुनिने बे कग्रखा बखलायनायनि इमिडियेटली अलरेडी सैंक्शन जों बसनो दाक्ति सामने जानायनि कग्रिका त्रिपुरा हास्ते गभर्नमेन्टनि बुखागो अबो कायसा नरनि म्युनिसिपालनि बुखागो कायसा कयमुंना रखा टीटी एडिशन हापांनि बुखागो नरक बुमुति काहे साइटक मुं तंनाय ताइ नरक ताम सामु बुटांना नायदि जों टीटी एडिशन हापांनि बुखाक्तै जों चिनि बुबाग्रानि मां थंना नरक बनुगुइ मानखना जे एडिसियो जों चिनि बुबाग्रा बीर बिक्रमनि स्टेज गडमासरंगा गोबां मा थाय चिनि महारानी कांचन प्रभा देवीनि स्टेज जों गोबां मा थाय जों जाबो चिनि बुबाग्रानि जे मां थर जों स्नाबै जों स्नामै दङ तांगे अ जे मां थंनो जों स्नामन बिसते चिनि त्रिपुरा सारमो जों मुइतु खिगलि तुबनानि सिनि बरमानि ताइ अमन बागैबो जों डिमान्ड खायते बसकांगो जों अमन बागै वान सुबि दं बसकांगा ताम खायनाय आबो जों टीटी हापां जों चाइदो सर नरक तिनि अ जागावो बटला सिमालंखलाव फाइ सपायजाक त्रिपुरा हास्टेनि लाइबुमा बे करंजाक मुकुमु हुकुमु बे करंजाक अ थाइ कायसा तिनि अ जागा फायै अ जागाव सब फायै अ जागानि परिबेस न नायै नरक जे तिनि अ जागाव कीर्तन खायनि फायका आबनो रिगै लुकुरन ताम सानामुस पहिलानो मीडिया पर्सन जोंनो हामजाक मुंथाय हामबाय मायाफारा तिनि अर फंजराव न फंनो हनाय अब लेखें खा काहाम तिनि अर फाइ खूब जाक जम ननो फायका तांगा जों तिनि पहिलाया जों तिनि बाय जों 3 बছर हाय अ जागाव अ सिमलां न आगि गलायजाक दंमानि बयनि देश रगर नकमानि देशनि सामुं तांनाय रक कत देशनि बागै जे तां तांनाय रक चिनरकै राजा नि बमुंजे फारजाकसे बिनि सिमलां न जों बलं नुक दंमानि अबन बागै 3 बছर सेकां न ओ तुकता नानाय रक चिनि राजा न हामजाकनाय रक देश न हामजाकनाय रक बरक फाय अ सिमलां बखायसा राजानि थैमानि माने बन सकमानि जागा जतनो न नायजानाय जागा हाकिय तनानि बागै आबा हाकिय चंगै न जोंनो 3 बছर सेकांनो हयतनो जों 3 बाय 3 बार अ जागा फाकिया अबनो 3 अरते फाइनु फाकिया प्रथम जे नुकमानि आबनि तोलनाय तरक थाय बरकनि जाग जम नुकते तिनि फाइनु फाइमानि अ जागा 3 तेब जाग नुखा आगि रक जों मिनिस्टार रकनो रिंसिनि रिंबो फाइजे गियां तंमानि बा फाइयां तंगो चिनि नेता कत दंनो जों नुगिया तंमानि
tini kento oro phaiye जों नेतारंनो नुखा तै मिनिस्टारंनो राज्यनि मिनिस्टारंनो बसमर तिनि नुखाया अबनि बागे तै चराय खनाय चिनि परि तंनाय सिकला सिकले तै अकरा चाकरा जखनो नुखना बागे आन बखा बासके सरंग जाका कारण ओ लाइबुमा हंका चिनरनि राजानि कायसा लाइबुमा बा ओ थाय जे ओ जागा राजानो छिमलांनि सिनि जाकमानि जागाबा आगिनि थाकिया ताव किसा बरफ जेहेतु सचेतन थाकिया देबो काहाम खायि खाकिया हंका भबिष्यत प्रजन्मरक अबनो सिनिनानि जागा ओङै नायजोंनाय जागा ओंखौ होनै आं खासङो हेके ताबुक ओ जागाव जों फाइनुक फैमानि तो बेलेखिनो ताम होनाय नेग्लेन्स खायजा काहाय सागनांजे काहाय नुक फाइका गोबां मा ओ जागाव स्टेसु थाग आबरक टं टंगो गे तो फानो अबरक काक मुकागो कलाइजा ताबुक हास्ते हापांनो तामुक कसरनो नुस आं हास्ते हापांनो बनो कसरनो मुसङो जेहेतु जों गोजामनो बरकनि थानि याफारे होननानै हिंगाय गोमाय थांजागनो नारकनानि अबनि बागै जे उद्योग नाय टंमानि जागाव राज्य सरकार बा तिन ताबुक एदिसे हापां जे टंमानि बरक बफाय अ जागा आगोबि फायका हिंगाय चिनि राजानि मुकुमुनो देबो नायथ खायै उलो प्रजन्मरनो याफारे कलांनानि बागै दिनर फाइनो फाइमानि थिंनो सेमलां हाकिनि तनजागि टंमानि कारण सेमलांगो बरक किरिजांमा हाय किन्तु राजानि सेमलां हिंगाय कुनु किरिनानि कजे नायजोंनाय जागासे नै खासंना नांमानि अ जागा फाइनो फाइमाखाय बलं तै बिनि अ ताबुक गोथैनि जे दालान अफिसार मानि जागाराव जतन कां मोकांनुको बेलेखां खामो अब राज्य सरकार बा एदिसे हापां अबनो जुदि सरकार खाइमिया अब कुन ककरै अबनि बागै सरकार फाय आगोगै फायै मनतेब जेहेतु जनसाधारण रक लोक रक्स फायै और फायै उद्योग नाय टं फाय हंकाय सरकार अ जागा काजै और फायै उद्योग नानायनि बागै ब्लेकेन दरकार नांग हनै आनि व्यक्तिगत पखङै वानसुगो सारनि सिनेमु आनि सिनेमु चन्द्र कुमार देवबर्मा गामि किसं हुनै मा सासिनाय जों किसंनि बरक अंके ओ जगह 3 बार नरक ताबुक रावण चलि दङना अंके ओके बेले बेलेखिन हम